আজি আমাৰ ইয়াতে গোৰেশ্বৰৰ আমাৰ বাছ ষ্টেণ্ডৰ ওচৰত ডিবি মটৰ্ছ নামৰ এখন বিপণী তেওঁলোকে স্কুটি ডিবি মটৰ্ছ ইলেক্ট্ৰিক স্কুটি বুলি কৈছে দোকানখনৰ নাম তেওঁলোকে আজি উদ্বোধন কৰিছে আৰু উদ্বোধক হিচাপে মোক আজি আমন্ত্ৰণ জনোৱাত মই আহিছোঁ আমাৰ দুইগৰাকী প্ৰপ্ৰাইটাৰ নাৰ্জাৰী আৰু দেৱনাথ ডাঙৰীয়া দুয়োকে মোৰ ফালৰ পৰা শুভেচ্ছা জনাইছোঁ তেওঁলোক ভাল মডেলৰ আনক স্কুটি আজিকালি ইলেক্ট্ৰিক ভেহিকলছো ওলাইছে আৰু ইলেক্ট্ৰিক ভেহিকলছ যেহেতু গ্ৰীণ এনাৰ্জি পাছলৈ হয়তো তেওঁলোকে ইলেক্ট্ৰিক স্কুটি যেনেকুৱা হ'ব আমাৰ অঞ্চলটোৰ কাৰণে গ্ৰীণ এনাৰ্জি কৰিব পৰাকৈ মই আৰু অকণমান আগলৈ ভাবি পেলাই কথাটো কৰোঁ তেনেধৰণৰ প্ৰডাক্ট যাতে যেন ৰাখে শুভেচ্ছা জনাইছোঁ ভাল হওক আমাৰ গোৰেশ্বৰবাসী ৰাইজৰ অঞ্চলটোৰ মানে উন্নতি হওক তাকে মই শুভেচ্ছা জনাই আজি মই উদ্বোধন কৰিলোঁ ইয়াৰে থ্যাংক ইউ गोरेश्वराव DNB मटर्सनि मोनसे डिलार मोनसे खुलिदों जिहेतु जोंना मेन माबाया नावकाटानि ब्रान्च हिसाबै जों गोरेश्वराव दिनै बास स्टेन्डआव गोदानै दिनै आराम्भ खालामदों आरो बेवहाय जोंना टटेलि 8टा मडेल दङ दा स्कुटिया फार्स्ट मडेला जोंना लवेस्ट प्राइसआनो जाबाय 64,000 आरो जिहेतु पेट्रल स्कुटियाव दामा एसे बारा जायो बे हिसाबै जोंना एसे खम आरो रायजोआ जाहाथे सुबिदा हिसाबै जों माखासे मडेल लाबोबावदों आरो दा जोंना बे फाइनेन्सनिबो एभेलेबेल फाइनेन्सनि थाखाय टेनसन गैया आरो जों गंफ्रोमबो स्कुटिजों गंसे हेलमेट होयो जेराव जाहाथे सलायनाय उसुबिदा जाया आरो जोंना बेटारि बेकआपआ जाबाय जिहेतु 64,000आव जों लवेस्ट मडेलाव फानो बे जाबाय 70 किल'मिटार खारगोन आरो खेबसे अन टाइम चार्जआव आरो चार्जआबो जोंना 3 घन्टासो होबानो जायो फार्स्ट टाइम 3 घन्टासो होबा 70 किल'मिटार खारगोन आरो बाखि 70 किल'मिटार खारनायनि उनावबो बायसान्स जुदि गारिया बहाबा बेटारि ल' चार्ज जाबाबो 1 बा 2 किल'मिटार खारनाय बेकआप थाफिनो आरो बे सुबिदाखौ जों होनाय जादों आरो फाइनेन्सआथ' ल' डाउन पेमेन्टआवनो जागोन ओमफ्राय फाइनेन्सनि थाखाय गासैबो बेहायनो जगाजग खालामनो हागोन आरो जेराव थाङा आरसि आरो आधार कार्ड आरो पान कार्ड लाबोबानो जोंना फाइनेन्स एभेलेबेल आरो गोरेश्वर बास स्टेन्डआव जोंना इन्सुरेन्स आरो लाइसेन्सनि माबाफोर दा जोंना माबाया स्पिडा खारथाया बे 25 किल'मिटारनि खमाव थायो नालाय ओंखायनो ल' स्पिडनि गोलैयो दा जोंना माबा नांथ'आ आरो बे आरसिनि गोनांथि गैया दा आरसि नाङा इन्सुरेन्सनिबो माबा गोनांथि गैया आरो जोंना बे फिउचार दंखायो जिहेतु सेन्ट्रेल लक थायो बे नोङो सालायनायाव बहाबा थाङोबाबो लाखिना दोनबा जुदि सेन्ट्रेल लक अफ खालामो गावनो साइरेन सोरबा हमोबा सोरबा नारोबा गारिया साइरेन होबाय थागोन आरो बे सुबिदाया दङ इन्सुरेन्स नांगोन ना बे गारिखौ सालायनो थाखाय इन्सुरेन्सनि दाबो बेबायदि प्रयजन जाथ'वाखै जिहेतु इन्डिया गभर्नमेन्टनिफ्राय दाबो बेबायदि माबा फैयाखै नम्स फैयाखै उनाव जुदि फैयोबा बेनि थाखाय उनाव प्रसेस खालामनाय जागोन दा लाइसेन्सनिबो गोनांथि गैथ'वा खिन्थु थायोब्ला मोजां आरो हेलमेट लानाया गोनांथिथार मानोना गावनि सेफटिनि थाखाय हेलमेटआ नांथारगोन आरो गोरेश्वर ओनसोलनि रायजो राजाखौ मोनसेल' दा खावलायदों आं खेबसे फैनानै नायफै भिजिट खालामफै जोंना गारिया मारै बा पेट्रल गारिया मारै जोंनि गारिया मारै बेखौ जों खेबसे नायनो बा जोंनाव बे माबानिबो थागोन टेस्ट ड्राइभनि थाखायबो गारि थागोन सलायना नायनो हागोन आरो दिनै आं बेहाय फैनानै गोजोननाय मोन्दों जोंनि गोरेश्वर टाउन ओनसोलनि सिङाव DNB मटर्स मुंनि मोनसे इलेक्ट्रिक स्कुटारनि श'रुम खुलिनो हादों ओनसोलनिनो सासे मोजां फालांगिरि बिथां प्रदीप बसुमतारीनि नाजानायाव आं गोजोननाय मोन्दों जे जोंनि बे फिसा ओनसोलाव दिनै जोंहा जि आंखालनि सम बे आंखालनि समाव सुफुंनो हानाय बायदियै रायजो राजानि आंखालखौ सुफुंनो हानाय बायदियै मोनसे इलेक्ट्रिक मटर्स बा इलेक्ट्रिक स्कुटारनि श'रुम खुलिनो हादों बेवहाय आं गोजोननाय मोन्दों जों सासे फालांगियारि गौथुमनि बिबानगिरि महरै बिथांनि इयुन गोजोनखौ आं हामलायदों आरो रायजोफोरखौ आं खावलायदों जे दिनैनि समाव जोंहा बायदि बिथिङाव नोजोर होनानै गारिफोरखौ सालायनो गोनां जायो बे गारिया गिबियावनो मोनसे लिमिटेड स्पिडसिमल' खारनाय गारि आरो बेहाय खुनु धरনৰ साउन्ड पलुसन गैया बेनिफ्राय एयार पलुसन गैया थावनि गोनांथि गैया आरो लोगोसेयैनो बे जोंहा रेजिस्ट्रेसननिबो गोनां गैया बा इन्सुरेन्सनिबो गोनां गैया होननानै आं मोनथिनो मोन्दों बे बेलायाव जोंनि आइजो माहारिफोरा बिसेसकय आइजो माहारिफोरा सालायनानै गोजोननाय मोनगोन बा मोजां मोनगोन
आरो गावनि रांखान्थि बिथिङावबो मोजां जागोनखौ आं नुहुरदों। ओंखायनो आं रायजोफोरखौ खावलायदों फै बयबो DNB मटर्सआव जोंनि गरेस्वर बास स्टेन्डनि साखाथियावनो DNB मटर्स होननाय मोनसे मोजां श'रुम माने दिनै बेखेवदों। बेवहाय फैनानै गाव गावनि गोनांथिखौ सुफुंफै। बेजों लोगोसे आं फालांगियारि गौथुमनिफ्राय बिथां बिगोमा प्रदीप बसुमतारीखौ आं इयुन गोजोन हास्थायदों दिनैनि बे समाव। गोजोन्थों।